Hello लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबाव नै जोंहा मामायाबो नै मामा नै हेलौ होनदो हाय होनदो नै मामाया नै लोगोफोर मारै दं खबरफोरा मोजाङैनो दंना जोंबो मोजां मामाबो आंबो गासैबो मोजां ओमफ्राय आङो भिडिअ लाबोयैया 4 years जाबाय लोगोफोर बिराद गोबाव जाबाय आरोना ओमफ्राय दिनैसो ओमफ्राय आं दिनैहाय मा मावो मा मावा लोगोफोरनो खोन्थालांनोसै गाबलाय खुबलाय नै फिसा बानानै थ' लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो ओमफ्राय नै आङो दासो जि सुखांजोब्बाय नै मामा फिसा हासुनाय बेखौ सुखांजोब्बाय फुंनिफ्रायनो सिखारबाय सिथ्ला सिबबाय साहा आरि फुदुंबाय सि जोम सुबाय ओमफ्राय दा ओंखाम संनोसै बिफायाबो सिबिं फोहैदों बिबौआ हाजिरा मावहैदों मामा नायसोदों नै आंनि फिसाया नै थान्दा दिनै बोथोराबो बारा गरम नङा नालाय बारा बारसोदों बेनिखायनो गाबाखै बियो नहलेबाथ' बिराद गाबो आरोना गरमजोंनो गथ' फिसाया नै हाथरखिया थोरसि सुदों नै हाथरखिया थोरसि सुदों हाथरखिया लाजिदों नै थोरसि सुदों नै हाथरखिया बिनानावा बैसानाव दङ ने मामा आनै मोनाव ने नै इन्दि बारि हाय जि मोजां मोजां जादों नै इन्दियाबो एम्फौबो गैया दायो जेरावबो मा ओंख्रि संगोन हाथरखि दे खोन्था मा ओंख्रि संगोन ओंख्रि गैयानो हाथरखिया आंहाबो मा ओंख्रि संगोनथाय जोंहाबो ने मामा आं दा ओंखाम संसिगौमोन नोंखौ सोर लागोन मामा बानानैबो नोङो मावजाया गाबो गंबानो सोर लागोन नोंखौ मामा नै लोगोफोर बिराद गोसोम जाबाय नै दैज्लाङाव एकदम माइ गायनानै नै नानिखा जोब्बाय बिदिबो मालाबा हामगोन लोगोफोर आंनि नानिखाया माजों खारगोन खोन्थाहरलाय एसे नैथिंबो इथिंबो बेयो बाथौ लोगोफोर आं नोंसोरनो मा खामानि मावो मा खामानि मावा खोन्थानो होनदोंमोन ना थ' आं दिनै ओरैबायदि गाबलाय खुबलाय मामा फिसाखौ लानो रावबो गैया ओंखायनो आङो खामानिफोरखौनो खोन्थानो हायासै थ' लोगोफोर जेबोआनो खामानि खिथिनो हायाखै होनना साननो नाङा मानो होनबा बिबौआबो हाजिरा मावहैदों ओमफ्राय बिबैयाबो इथिं खोलाहा ओंखारलांबाय नै दा बिफाया आरो सिबिं फोनो थांदों बेखौ सोर लानो लोगोफोर आरो दिन्देलायाबो बेसे उन्दुनो बिनिखायनो उन्दुबाय थानो बायो हराव हरसे उन्दुबायना गथ' मानसि दा रावबो लाग्रा गैया आं खुनुरुखुम बिदि सुखांजोब्बाय आरोना ओमफ्रायथ' आं भिडिअखौ लोगोफोर दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'नोसै थ' बिदिनो आङो मालाबा लाबोबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर थ' बाय बाय